फनखौनो रायलायहरनोसै आं बोसोरनैयानो बारलायलांबाय दासिमबो सफैयाखै हेलौ माथो नोंलाय बोसोरनै थानानै सफैगोन होननायलाय माथो दाबो फैया न'आवलाय नंगौ नामा आंनि दख'ना लाबोफा आं थानो बासोबाय बे न'आव आं नोंजों एबार थांफानोसै नोंनि नोमबाजैनि आखलाबाथाय जाथारा हेबग्रांबाय थायो बिबाजैनि बाथ्रा बुंबाथाय दिन्थिल' होनो दे आरे सिङानो सागारथारला फाग्लिफ्रा नाख्लायनानै सोर नाख्लायखो नाख्लायग्राखौ मिथिबावला आयै सिं सानाया बारा मोनथारदों नामा औ आयै बारा मोनथारदों नामा नोंनो साला सुनिया आइखौ नाखांग्राया सोरखौ बुंदों बायदि मोनदों नोंलाय साला गावहा नाख्लांनानै आंखौसो बुंदों नोङो आयै बे न'आवलाय नांलायनायानो जोबला नामा नैहाय एसे एनै गावजों गाव बुजिलायनानै थादो आं मिलायखौ सानो आयै नोंनि नोंहामजो गेदेराव खासेयासो मिलायनो रोंथारा माथो रावजोंबो सानैल'जोंनो मिलायनानै जानो हायाबा मा जाबावगोन दे नोंसोरो गामिनि मानसिफ्रा खोनाबा मा बुंगोन नोंसोरखौ आं रोंलाहाय बिसोरखौ औहाय आयै बिनि थाखायनो जोंहा गामिनि मानसिफोरजों गाज्रि बुंजागोन इसिबां लोगो दा जाफ्ला दे आइजों नोंखौबो मिथिखागौ गामिनि मानसिफ्रा माखौबा दे आइया जिरायथ' आंहा ओंखाम ओंख्रि संहैनोसै दे संहैदो थाब संहै Hainare? Oh Hainare? Ayo? Oh Bazoi? Nolai rawa dong kayak jak kebra. सफैबाय बोरै मा लाबोखांनो नै दख'ना माथो साला फैदोंलाय माथो खबर गैया दबर गैया फैखो नै आयै दासो सफैदों मैया नोंहा दिनै फुङाव खोन्थाहरदोंमोनदां आंनो हाइनारे खोन्थायासै नों आइमोननो बावबाय आं आयौ माथो खालामोमोन आइयालाय नैहाय आफा ओरैनो थांनो होनना बनसो नागिरदोंना नोंलाय मा जाखो नांबाय थाला आफा थां आइथिंआ सुहैदो थां सुहैदो बेगा आंनो हर Hainare? Oरै फैथ'ला माथो गाबज्रिहरबाय थाखो माथोमोन बे दहाय नोंनो होनायखौ लाबोलाय माथो नांगौ जालायखो बेखौलाय मानो नांगौ जायो दसेनो नो माथो नांगौ जालायखो बेखौलाय आयै औ बाजै ओजों फैथ'ला मानो नांगौ बिसोरखौलाय ओइ र' दा मिथिगोन मानोथो नांब्रबगौ जालायखो र' आं गाबज्रिहरनो आयै नै नोंसालाया मानोबा नांगौ जादोंना नोंसोरखौ फैथ'लाय मामोन आदै मानो लिंहरामोन आइ नै नोंसाला नांगौ जादों मानोबा गावनो सोंना लादो माथो नांगौ नामा बाजैयालाय बहा थांखो बायला हनै नोंबाजो आइ फैद' मानोथो लिंहरामोन आयै बे बाजै बेखौनो होनो हरदोंमोन आं लोगो मोननायखाय नोंसिनि दख'ना गांसे लाबोफादोंमोन आङो मानोथो लाबोलायनांगौ दे नांलायामोन मानो लाबोलाय दे लादो आयै आंनोलाय बोरो बिसोरनोल' लाबोबाय दख'नाया बोरो आंनोलाय
ओइ बेनाबाथाय औ आफा बिहामजोलाय लाबोआसै लाबोथ'नाय जायासै आयै उनाव बायना हैनोसै होननानै आयौ लाबानो जायो मानो लाबोआसै लाबो आंनि हौवायासो बायनाय बियो बेनाबाथाय जाथारालै नोंनो मालाय बायनो जादों मा आखल देखायनो जादों बियो आंखौसो सोबावबाय नों दिनै बिबाजै मोजांनि आखलखौ नुदों नों माबायदि नाङा आं नोंनि दख'ना लाबोनाय थाखाला आं बि न'आव मा जाबावगोन दालाय थांसै आं गामिथिं बेरायनो